खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि लाख लाख अरुणोदयनि मुलाम्फा मोनगिरिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां साफ्रोमबो 10 मार्च मंगलबार बारायखौ गोसोआव लाखि अरुणोदयनि मुलाम्फा मोनगिरिफोर साफ्रोमबोनि एकाउन्टआव हाबगोन 9,000 रां नंगौ साफ्रोमबो अरुणोदयनि मुलाम्फागिरिफोरनि थाखाय लानानै फैदों गिदिर खौरां डॉक्टर हिमन्त बिश्व शर्माया मोनसे गिदिर फोसावथाय फोसावदों बे गिदिर फोसावथाया जाबाय साफ्रोमबो अरुणोदयनि मुलाम्फा मोनगिरिफोरा 8,000 नि जायगायाव 9,000 रां मुलाम्फा मोनगोन गोसोआव लाखि 8,000 नि जायगायाव 1,000 रां बारायनानै मोननो हागोन 9,000 रां मुलाम्फा बिनिखायनो 10 मार्चआव साफ्रोमबो अरुणोदयनि मुलाम्फा मोनगिरिफोरनि एकाउन्टआव रां जमा जागोन नंगौ बे समाव अरुणोदयनि लाख लाख मुलाम्फा मोनगिरिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां 10 मार्च खालि नोंथाङा 9,000 रां मोनगोन 20 फेब्रुआरियाव मोननो गोनां अरुणोदयनि मुलाम्फाखौ 10 मार्चआव मोननो हागोन अरुणोदयनि मुलाम्फा मोनगिरिफोर साफ्रोमबोनि एकाउन्टआव हाबगोन 9,000 रां नंगौ साफ्रोमबो अरुणोदयनि मुलाम्फागिरिफोरनि थाखाय लानानै फैदों गिदिर खौरां डॉक्टर हिमन्त बिश्व शर्माया मोनसे गिदिर फोसावथाय फोसावदों बे गिदिर फोसावथाया जाबाय साफ्रोमबो अरुणोदयनि मुलाम्फा मोनगिरिफोरा 8,000 नि जायगायाव 9,000 रां मुलाम्फा मोनगोन गोसोआव लाखि 8,000 नि जायगायाव 1,000 रां बारायनानै मोननो हागोन 9,000 रां मुलाम्फा बिनिखायनो 10 मार्चआव साफ्रोमबो अरुणोदयनि मुलाम्फा मोनगिरिफोरनि एकाउन्टआव रां जमा जागोन नंगौ बे समाव अरुणोदयनि लाख लाख मुलाम्फा मोनगिरिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां 10 मार्च खालि नोंथाङा 9,000 रां मोनगोन 20 फेब्रुआरियाव मोननो गोनां अरुणोदयनि मुलाम्फाखौ 10 मार्चआव मोननो हागोन नंगौ बे समाव अरुणोदयनि लाख लाख मुलाम्फा मोनगिरिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां 10 मार्च खालि नोंथाङा 9,000 रां मोनगोन 20 फेब्रुआरियाव मोननो गोनां अरुणोदयनि मुलाम्फाखौ 10 मार्चआव मोननो हागोन अरुणोदयनि मुलाम्फा मोनगिरिफोर साफ्रोमबोनि एकाउन्टआव हाबगोन 9,000 रां नंगौ साफ्रोमबो अरुणोदयनि मुलाम्फागिरिफोरनि थाखाय लानानै फैदों गिदिर खौरां डॉक्टर हिमन्त बिश्व शर्माया मोनसे गिदिर फोसावथाय फोसावदों बे गिदिर फोसावथाया जाबाय साफ्रोमबो अरुणोदयनि मुलाम्फा मोनगिरिफोरा 8,000 नि जायगायाव 9,000 रां मुलाम्फा मोनगोन गोसोआव लाखि 8,000 नि जायगायाव 1,000 रां बारायनानै मोननो हागोन 9,000 रां मुलाम्फा बिनिखायनो 10 मार्चआव साफ्रोमबो अरुणोदयनि मुलाम्फा मोनगिरिफोरनि एकाउन्टआव रां जमा जागोन नंगौ बे समाव अरुणोदयनि लाख लाख मुलाम्फा मोनगिरिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां 10 मार्च खालि नोंथाङा 9,000 रां मोनगोन 20 फेब्रुआरियाव मोननो गोनां अरुणोदयनि मुलाम्फाखौ 10 मार्चआव मोननो हागोन